खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल सुजिता क्रिएटिभिटीआव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 4 एप्रिल 2023 इं मायथाइनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननो फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोबा लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो YouTube चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होनना आसा खालामनाय थाबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननो फोरमायथिना होनो आवगायनोसै। गिबियावनो दङ गासै 193 सा मुंख्लं नखरफोरनो रांनि चेक राननानै होनाय जायो। नंगौ, मैया प्रमद बर' दैदेननाय सरकारा खोथा होखानाय बायदिनो बड'लेण्ड सोमावसारनायजों सोमोन्दो थानाय मुंख्लं जालांनाय नखरफोरनि क'क्राझाराव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव 3168 सा मुंख्लंफोरनि गेजेराव मैया गासै सा 193 नखरफोरनो रांनि चेकखौ राननानै होग्रोनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे चेक राननाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे केबिनेट मन्थ्रि उर्खाव ब्रह्म आरो बिटिआरनि गासै मावफुं सोद्रोमाफोर आरो एमसिएलए बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। आलफा सादिना सिक फर जास्टिसखौ बे बायदि सरकारखौ धमखि होनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायनाय जायो। मिथिनाय बायदिब्ला सिक फर जास्टिस हान्जाफोरा आसामाव सिक सुबुंफोरखौ अयथासार खालामदों होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बुथारनायनि हुमखि होनायनि सायाव मैया आलफा उदां हान्जानि मासिगिरि परेश बरुवा बिथाङा निउज लाइभ स्टुडिअ'आव फन कलनि गेजेरजों बुंहरदों दि आसामनि गिबि मन्थ्रिखौ सिक फर जास्टिस आफादा बेबायदि धमखि होनाया मोनसे गोरोन्थि बुजिलायनायनि थाखायनो जादों होनना आं सानो। बेनिखायनो बिथाङा बै आफादखौ बेबायदि धमखि होनायनिफ्राय जानगाराव थानो थाखायबो खावलायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। डक्टर अनजलि दैमारिनि बिपिएफ दोलोखौ लानानै रनजित बसुमतारी बिथाङा सोंथि खालामदों। 2020 मायथाइनि 27 जानुवारिनिफ्राय अनजलि दैमारि मोननि बिपिएफआ मा गोजोंनि हाबा मावदों? मिथिनाय बायदिब्ला दाखालि उदालगुरियाव जानाय बारग' एनडिएफबि इउनाइटेड फरामनि लोगो हमज्लायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै डक्टर अनजलि दैमारि बिथाङा बुंनाय बिटिआरआ खुगायावल' गोजोन होननाय बाथ्रानि फिननाय होनानै बुंदों बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंबावोदि बेयाव हाग्रामा महिलारियानो हाग्रायाव न' लुनानै थानो राइजोफोरखौ थुलुंगा होदों। मख'जाथावदि दायो समाजारि बिजोङाव गोसारनाय मोनसे जाथाय जेराव चिरां जिल्लानि रंगिजरा गामिखौ वाइल्डलाइफआव बिपिएफ दैदेननाय सरकारा सोदोंमोन। बेखौनो बिथां रनजित बसुमतारी बिथाङा सोंथि खालामदों दि जुदि हाग्रामा जेम्स आरो अनजलिमोनहा सान्थि लुबैग्रा हारि अनफावरिब्ला 1948 मायथाइयाव फरेस्ट भिलेज जाखानाय गामिखौ बर' गामिफोरखौ मानो वाइल्डलाइफआव सोखो होननाबो सोंथि खालामबावो। लोगोसे दायो असान्थिनि राजा हाग्रामा महिलारिनि खुगायाव सान्थिनि सोदोबा समाया होननाबो बुंथिबावो आरो दिनैनिफ्राय जानो गोनां एसेम्ब्लियाव फैनानै डिबेट खालामफैनो थाखायबो खावलायबावो मानगोनां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। क'क्राझारनि सिङाव थानाय महात्मा गान्धी पार्कआव क'क्राझार जिल्ला एक्स सार्भिसमेन एस'सिएशनआ धर्ना हाबाफारि लादों। मिथिनाय बायदिब्ला बे हाबाफारिखौ गुबैयै बारग' आर्मिफोरा लानाय जादों। लोगोसे बे हाबाफारिनि थांखिखौ बिथांमोनहा बुंदों दि भारतनि गासै बारग' आर्मियानो समान पेन्सन मोननांगौ। बेबादि पेन्सननि थाखाय रेंक बासियालासे गासैनोबो समान पेन्सन होनो थाखाय सरकारनिसिम दाबि दैखांनाय जायो। लोगोसे जेब्लासिम गावसोरनि दाबिखौ मानिया अब्लासिम बेबायदि हाबाफारिया जाबाय थागोन होननाबो बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिना होबावो। रंगिजरा गामिनि रायजो राजाफोरा बिपिएफनि सायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे फैगौ समाव बिपिएफआ केम्पेइन खालामनो फैयोब्ला बिसोरनो जायगा होनाय जानाय नंला होननानै बुंथिबावो रायजो राजाफोरा। मिथिनाय बायदिब्ला चिरां जिल्लानि बे रंगिजरा गामियाव रायजो राजाफोरा 1945 मायथाइनिफ्रायनो रायजो जाबोदों आरो बेबायदिनो 1948 मायथाइयाव सरकारा बिसोरखौ फरेस्ट भिलेज होननानै गनायथि होखादोंमोन। नाथाय मख'जाथाव बाथ्राया नैबेसोदि 2008 मायथाइयाव बिसोरनि गामिखौ बै समनि बिपिएफ सरकारा वाइल्डलाइफआव सोना होदोंमोन होनना अजद होदों। बेनिखायनो बिथांमोनहा दायो गावसोरखौनो दाउ अमाफोर बायदि बिपिएफआ खालामना गालांबाय होननाबो बुंथिना होबावो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।